नोंथांमोना भि भइसनि गोसोनाय बा सोरनिबा ब्रेकआप जालायनाय माने बेफोर नोंथांमोना दा शेयार खालाम वाव सो बिउटिफुल जादों माया एबार हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दिनै आङो बिराद गोबावनि उनाव दिनै आङो ब्लग लाबोलायबाय स' नोंथांमोना नायलांबाय था जोङो सुप्रियाजों आंजों बाजै मोनानाव बेरायनो फैदो आरोना बाजैयाबो लेंहरबाय थानायखाय एसे माने भिडिअ लानो फैदो जोङो सानैजों गाइस नै बाजैया जोंखौ नुहुरखाबाय लेंखाबाय जों माने नैबे बिबारनि थाखायनो रिल्स बानायनो फैदो आरोना लोगोफोर नै जोबोद मोजां माने ओइ दाख्लै बारा बारफुवाखैमोन ना बिबारफोरा ओमफ्राय दा दिनै बारफुबाय बोसोरे माने बिबारा बारखायो माने इसानाव मानोना इयो बेगरा थालांखायो नालाय बेनि थाखायनो आरो बिबारनि माबाया बेगरानो गाइस वाव नाइस नै जोबोद मोजां हा लोगोफोर नायलांबाय था आंनियालाय मासे आरो बेफोरनोसै ब्लग बेफोरखौनो लानांसिगोन आरो गोजानावबो थांनाय जाया नालाय मालायफोरा थाङो इदिनो जायगा मोजां नाय डिब्रुगड़ सिब्रुगड़ थाङो नाथाय आङो थांनो हाया आरोना मानोना आंहा मानि गैया फैसा गैया बेनि थाखायनो आङो थांनो हाया लोगोफोर ना जोङो एसे माबा नालाय गोरिब न'खरनि नालाय फैदो खोमा दै गाइस बे थान्दायाव थानांसिगोन जोङो नै सासेयाबो थफ्ला लाबोखादो नै थफ्ला दुलदां ओमफ्राय नै आंनियाबो दुलदां लाबोदो ओमफ्राय दा जोङो एसे रेस्ट लासिगोन आरोना गरमथार नै गोलोमफ्रुलायबाय गरम नंबावासो लोगोफोर दाथ' नै एसे थान्दा जाबायना बेनि थाखायनो नायलांबाय था नोंथांमोना फै मा खालामदो नै बाजै मोना नै गय जानो नागिरगासिनो ओंखाम गासैबो जाजोबखाबाय नामा ओंखाम जाखांजोब्बाय आलासिखौबो ओंखाम जाहोखांबाय बाजैयाबो मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबा लाइ रुनाय ओमफ्राय अमा बेदर कबि आलु ओमफ्राय अमा बान्दार एवनाय ओमफ्राय माबा इदिनो सातननि बाथोन मोजांथार नुदों बाजैखौ दख'ना गाननाय एखे माने गस्लाजों जोबोद समायखादों माने नै आदायाबो माबा गोमजोर नायथारदों लाजिदो होनलाय एसे लाजिदो लोगोफोर आङो माने मुसुगुराव जेबो फोनाना काजल टाजल जेबो फोना नालाय माने आं फोननो रोङा आरोना बेनि थाखायनो नैबे सुप्रियाजों फोनजादों आरोना मानोना आं आइलिना जेबो फोनाना ओरैनो सिम्पोल माने ओरैनो लिपस्टिकल' फोननो नालाय ओमफ्राय नै बिदि मुसुगुराव फोननो रोङा नालाय बेखौनो नोंनो फोननानै होदो होननानै फोनबाय आरोना लोगोफोर गाइस नै फोननानै होगासिनो ओइ गाइस आङो जेबो देलायदियासै आरोना ओरैनो नैबेखौ फोनबाय बेखौ फोनबाय माने बारा एसे देलायनाय जादियासै आरोना मानोना आङो एसे माने फाउन्डेसन मेकआप फोनबानो माने मोखाङा गोसोम जानो नागिरो सान्दुङाव बेनि थाखायनो आङो जेबो फाउन्डेसन जेबो फोनदियासै मानोना एसे रिल्सआव मोजां नुखायो नालाय आरो मबाइलाव अलरेडि मेकआप फोनाबा बोरैबा गुफुर नुखायो नालाय बेनि थाखायनो नै सानैया नै बाजैखौबो जोङो माने मोसानो लिंदों आरोना रिल्स बानायनो फैदो बिदिबा नोंथांमोना थफाबाय थादो जोंजों नै बाजैया ओंखारग्रोगासिनो ओमफ्राय नै सासेयाबो फैदो नै बाजैयाबो खानाय हगासिनो थ'दो लोगोफोर आंजों गाइस लोगोफोर जोङो दा माइबारियाव एसे भिडिअ लाहैनो नागिरदों आरोना बिसोर फैनाया जाथ'वाखै बाजैमोननिया ओंखारनाया जायाखै आङो सिगां थांग्रोनानै थाहैनोसै आरोना लोगोफोर बिसोरो फैबाय थासिगोन ओमफ्राय आङो थांग्रोनानै थाहैसिगोन आरोना आंहा एसे मोननैसो थुख्रा भिडिअ एसे लानो हानाय बायदि बिथिंजा
नैबेखौ लाला आङो बेखौ दायो फैबाथाय दा फैनानै लानोसै बेखौ नैबेखौ गावदां फुलखौ बरिया स' नोंथांमोना नायलांबाय था नै जोङो बेयाव नै बाजैया रिल्स बानायगासिनो ओमफ्राय नै आङो नै बेयाव दङ आरोना नैबे माइ बारियाव ओरैबायदि माने माइनि गसाया एसे बुरजा मोजाङैनो जादों माइआ एबारनि माइआ नै गाइस बिथिंजाय लोगोफोर नै सासेया रेडि जाबाय आरोना भिडिअ शुट लानानै नायहरलाय खनसे वाव so beautiful oh my god नै बिथिङा नायहर बिथिङा बाजैया खम साइज oh my god beautiful भाबिजि सासेया मेथाइखौ नागिरगासिनो बेखौनो लासिगोन बेनोबो मोनसे बिदिनो मोननैसो बानायनानै होसिगोन आरोना स' नोंथांमोन नायलांबाय था बिदिनो इन्जय खालामलांबाय था आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबावदे गाइस आरो नोंथांमोना हाजासे आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालाम आरोना शेयार खालामबासो भिउ फैयो नालाय भिउ फैबासो साबस्क्राइब फैयो नालाय स' नोंथांमोना नायलांबाय था मा होनो आरोना बिसोरखौ नायद' मा होनो बिसोरखौ मोनासिगोन ओमफ्राय दाबो जेबो जायाखै जोंनिया ना बाजै दाबो जोंना जेबो जायाखै थ'दो गाइस हम लोग का रील्स वगैरह वो फोटोशूट हो गया कंप्लीट हो गया है जस्ट हम लोग अभी जाएंगे घर पे और घर पे मेरा कोई नहीं है मम्मी पापा धान काटने के लिए गया है ये धान देखा है ना आप लोग धान काटने के लिए गया है इसलिए अभी जल्दी जाना पड़ेगा क्योंकि मम्मी लोग थक के आती है ना इसलिए हम खाना सब पका के रेडी करके गया है बिदिनो थाबनो थांसिगोन गाइस लेवारफोर थानाय बायदि मोनदों लेवारफोर गैया खोमा भिडिअ बानायसै बानायनानै ओमफ्राय थांसिगोन फै केमेरायाबो बारा मोजां नङा नालाय बारा मोजां नङा माने जारलासो गाइस जोंना रेला खतम जाबाय ओमफ्राय दा जोङो फैफिनलायबाय ना न'आव थांसै न'आवथ' थांथ'वा एसे होननो मोननैसो रिल्स बानायनानै ओमफ्राय न'आव थांसिगोन ना मानोना जोंहा न'आवबो खामानि दं नालाय नारें खाजि जानोसै जोङो एसे नारें खाजि जानानै ओमफ्राय जायगा घर पे ये देखो लोगोफोर नोंथांमोना आंनि रिल्स भिडिअखौ नायनो लुगैदोंबा इन्सटाग्रामाव थांनानै नायदां भाइग'श्री बर' ओमफ्राय फेसबुकआवबो भाइग'श्री बर' लोगोफोर जोङो रजिखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय भिडिअ लानाय जादियासै आरोना बेनि भिडिअआवनो हाबखाबाय नालाय बेखौ लालायलायनाय जादियासै जोङो दा जोङो थांसिगोन आरोना मानोना मोनाबायबो नालाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ बोरै मोनखो दिनै नोंथांमोना एसे कमेन्ट हरदो शेयार खालामदो नोंथांमोननि सापर्टआवसो जायो नालाय नोंथांमोना जे मा दा साननैसो भि भइसनि गोसोथोलायनाय मानाय बेफोरखौ नोंसोरो माबा शेयार खालामनाङा ना जोंनि भिडिअखौबो एसे शेयार खालामनांगोन ना जोंखौबो एसे सापर्ट खालामनांगौ जे नोंथांमोना भि भइसनि गोसोथोनाय बा सोरनिबा ब्रेकआप जालायनाय माने बेफोरखौ नोंथांमोना दा शेयार खालाम मानोना जोङो बेसे मोजां ना जों मोजां एसे कन्टेन्ट लाबोयो बेफोरखौ नोंथांमोना शेयार खालामनांगौ मा नोंथांमोना एसेबो बुजिथारा जोंबोथ' इउटुबार जोंखौबोथ' एसे शेयार खालामनानै हो जोंनि भिडिअखौबो एसे सापर्ट खालामनानै हो एसे सापर्ट खालामबा जोंनि गोसोआबो आंनि गोसोआबो गोजोननाय मोनो मा इदि सोरनियाबा ओरै जादों सोरनियाबा थोरै जादों बिदिखौ नोंथांमोना प्लिज शेयार खालामनाङा आरो जोंनिखौबो सापर्ट खालाम बिथांमोननिखौबो शेयार खालामबा बिथांमोननि भिडिअफोरखौबो शेयार खालाम थेवबाबो माने आंखौबो सापर्ट खालाम जे जोंनाथ' फिसा दा आंथ' एसे फिसा इउटुबारसो नालाय बेखौ नोंथांमोना आंबो दा फिसासो नालाय इउटुबा बेनि थाखायनो नोंथांमोना प्लिज आं नोंथांमोननि सापर्ट नांथारगौ आरोना नै नायद' जोंहा सुप्रियाया ओरैबायदि समायना नुदों सारि गाननायजों जा समायखादों माने मानसियाबो गोजौ जौस्रां देस्रां नालाय मा होनो आरो आंहासो गाइस नै खूबसूरत नजारा
सान्दुङावसो मोजां नुयोमोनहाय भिडिअफोरखौ बैयाव माइ नै बाजैया साम' सायगासिनो माथो बिराद गोबाव मोनासिगोन माथो मोनाबाय नै साम'आ गिदिर गिदिर बायदो ना मादो देवबाराव लायदोंमोन अ बेसे 1 केजि 50 थाखा सेरसेल' जागौमोन दा जोङो जानो टाइम गैलाना नङाबा जागौमोन बाजै मोनानाव जालांबानो जायोमोन दाबो दा टाइम गैला जोंहा न'आव रावबो गैयाना न'आव रावबोआनो गैथारला नै ना गोरानाबो हाय आदान हरगोन नामा इखो नाथुर गोरान लाङोनो बाथोन जानो ओमफ्राय नैबेखौ आदायानो जासिगोन आरो आदाया थांसिगोन नालाय गाबोनो फैया जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरना दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुना दाबाव बाय गाइस टाटा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बाय